बयनिबो सिगाङाव जोंनि गिजुसिनाव थानाय आफाइसोरखौ साबायखर होदों। नैथियावहाय बेयाव आं लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ, इसोरनि उनाव आंबो मोजाङैनो दङ। दिनैहाय आङो आरोबाव आउटडोराव बेबायदि शुट खालामनो होननानै फैदों नोंथांमोनजोंहाय। जों दिनैहाय गेदेर बिसय मोनसे लानानै सावरायनो होननानै आं नुजाथिदों जाहैबाय। बेनो जाहैबाय जोंनि जिबनाव जों दिनैहाय इसोरनाव आर'ज खालामनो जोङो मानो बायो। जों दिनैहाय मानसिनि जिबनाव आर'जआनो जोङो इसोरजों सोमोन्दो लाखिनायनि मोनसे मेडिया बा आर'जनि गेजेरजों जों इसोरजों सोमोन्दो लाखिनो हायो, इसोरखौ गाबज्रिनो हायो। नाथाय बे आर'जखौनो जों दिनैहाय मानो खालामनो बायो, बेनि मोनबा बिसयखौ लानानै जों दिनैहाय सावरायनि। अब्ला फैदो जों दिनैहाय गोबाव खालामालासिनो सावरायदिनि। मोनबा बिसयनि मोनसे गिबि पइन्टआ जाहैबाय पाप। आदम आरो हावाया पाप मावनायनि जुनैनो बिसोरो इसोरनिफ्राय आन्दोआव खारखुमानानै थादोंमोन। बेबायदिनो दिनैहाय जों पाप मावनायनि जाहोनाव जोंबो इसोरनिफ्राय जों आन्दोआव थानांगौ जायो। बेनिखायनो गिबि आर'ज खालामनो बानाय बिसयआ नैबे, जों पाप जानायनि जुनैहाय जोङो इसोरनियाव आर'ज खालामनो बायो एबा जों इसोरनिफ्राय जों गोजानाव खारखुमायो। सेकेन्ड पइन्टआ जाहैबाय सैताना जोंनि आर'ज खालामनाय जिबनखौहाय एटेक खालामो। माने जों जेब्ला आर'ज खालामगोन, जों इसोरजों सोमोन्दो बा इसोरजों जों लोगोसे थायो, अब्ला बे समावहाय सैताना जोंखौहाय मेगन सायोबा जोंनि सायाव एटेक खालामनो नागिरो। नैबे बिसयनि थाखायबो इसोरनियाव जों आर'ज खालामनो बायो। मानोना सैताना जोंनि गोसोआव हाबनानै इसोरनि फारसे बेरेखा बा इसोरनि फारसे बानायखौ जोंनो सोमजिहोयो। आर'ज खालामनो बानायनि थामथि पइन्टआ जाहैबाय जों इसोरनिफ्राय फिन्नाय मोनियाव एबा एन्सार मोनियाव। जों दिनै इसोरनिफ्राय एन्सारखौ मानो मोना होनोब्लाथाय जों साननानै ला जे जोंनि बिनाया इसोरनि बायदि नंगौना नङा। जों बेखौ गिबियाव साननानै नायग्रो। जोंनि बिनाया जुदि इसोरनि बायदि नङाब्ला, इसोरनि साननाय बायदि, इच्छा बायदि नङाब्ला, जों बे बिनायखौ जों मोननाय नङा। जेब्ला जोंनि बिनायखौ इसोरा नोंनो होथ'वाब्ला, बियो जानो हागौ बिनायनिख्रुइ साबसिनखौ नोंथांनो होनो लुबैदों। बे बिसयावबो जों इसोरनिफ्राय लोगो लोगो जों एन्सारखौ मोननो जानो हागौ। बेनिखायनो जों बे एन्सार मोनैनि थाखाय, इसोरनिफ्राय बिनायखौ मोनैनि थाखाय जों जे आर'ज खालामालासिनो थागोन माब्लाबाबो साननाङा। जों जेब्लायबो इसोरनि आर'ज खालामनानै थानायखौ जों हास्थायनांगौ। ब्रैथि बिसय एबा आर'ज खालामनो बानायनि ब्रैथि बिसयआ जाहैबाय जोङो माब्लाबा समाव जों आन्दायो, जों मा आर'ज खालामनो, आं मा इसोरनियाव गथायनो बेबायदि नागिरनानै मोना। बेनिखायनो जों बिसय नागिरना मोनैयावबो जों इसोरनो आर'ज खालामनो बानाय जायो। जों सानो मा, जोंनि जिबनाव जेब्ला बिनायखौ मोनाब्ला, जोंनि हास्थायनाया साननायफोरा जायाब्ला, जों मा आर'ज खालामनानै जेबो लाब गैया होननानै सानो। बे बाथि बिसयआ बेनो, जों इसोरनियाव आर'ज खालामनानै मा लाब दं, आं जेबो लाब गैया, आं देरहानायबो गैया, गोजोननायबो गैया, जाफुंनायबो गैया। बेनिखायनो जों आर'ज खालामनो बायो। मानोना जों मिथिगौ आरो गोसोआव लानाया मोजां, प्रेयारलेस लाइफ इज पावारलेस लाइफ होनना बुंदों। जायनि जिबनावहाय आर'ज खालामनाया खम एबा गैथारा, बिसोरनि जिबनावहाय जेबो गोहो गैयै, पावार गैयै बायदि मानसि होननानै बुंदों। बेनिखायनो जों आर'जनि बिसय जों जेब्ला सोलोंगोन, आर'जआ जोंनो एसेबांनाखि गोहो एबा पावारखौ जोंनो होयोब्ला, बे आर'जखौ जों मानोहाय खालामालासिनो थानो। मानोना बाइबेलाव बुंदों, फोथायग्राफोरनि आर'जआवहाय गोबां गोहो थायो होननानै बुंदों। जों जेब्ला जाकबनि 5 बालाबनि 15 सिरियाव नायो, जों बेयाव बेबायदि मोननो हायो। बे फोथायग्राफोरजों आर'ज खालामनाया जब्राखौ सोखागोन, फोरबोआ बेखौ मोजां खालामफिनगोन आरो बिनि मावनाय पापफ्रा निमाहा होजागोन। सोमोनांथाव, जब्राफोरखौ सोखानो हायो आरो बिनि मावनाय पापफ्रा आर'जनि गेजेरजोंसो निमाहा होजायो होनना बुंदों। अब्ला जों बे आर'जनिफ्राय जों मानो गोजानाव थानो? आरो बिनि 22 सिरिनि जोबथि लाइनावहाय बुंदों मा, फोथायग्राफोरनि आर'जआव गेदेर बोलो थायो होनना बुंदों। जों फोथायनानै बेनि आर'जआव गेदेर बोलो थायो। जों जेब्ला आर'ज खालामालासिनो थागोन, अब्ला जों बे बोलोनिफ्राय जों गोजानाव थागोन। अनलायग्रा लोगोफोर, बेनिखायनो जों आर'ज खालामनायखौ जोङो रेगुलार जों इसोरनियाव नांथाबनायजों जों गावनि गोसोखौ गथायनानै इसोरनाव आर'ज खालामनांगौ। बाइबेलाव जों जेब्ला इलिजा एबा इलाइजानि बाथ्राखौ जों नायो, बेयाव जों बेबायदि मोननो हायो। बे अखा दाहाथों होननानैहाय आर'ज खालामदोंमोन इसोरनियाव गोसो नांथाबनायनि गेजेरजों। बेबायदिनो इसोरा 3 बोसोर 6 माह बुहुमाव अखा हाहोआलासिनो दोनदोंमोन आरो बियो जेब्ला इसोरनियावहाय आर'ज खालामफिनदोंमोन, बे समावहाय बुहुमावहाय अखा हाफिनदोंमोन। अब्ला जों बे गोहो गोनां आर'जनिफ्राय जों जेब्ला गोजानाव थागोन, नोंथांनि जिबनावबो पावारलेस जागोन होनना बुंदों। दिनैनि बे बिसय जों बेखौनो सोलोंनो, जोंनि जिबनाव जों मानो आर'ज खालामनो बायो। बे मोनबा बिसयखौ जोङो दिनैहाय बावगारनानै गारनानै जों इसोरनाव नांथाबनायनि गेजेरजों जों इसोरनाव धोरोमारि जिबन खुंनायजों जों इसोरखौ दाव दाव खालामनो जों सेस्था खालामनो। अब्लासो नोंथांनि जिबनाव
जों साक्सेस जानो हागोन बेनिखायनो जों आर'जआव जों जेब्लायबो नांथाबनि जेब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बुहुमाव दंमोन बियो जेब्ला कालबारिनि क्रुसाव आलाय जानो गोनांमोन बे समावबो फोरबो जिसु ख्रिस्ट'आ गेटसेमानि बागानाव थांनानै बियो खनथामसिम आर'ज खालामदों होनना बुंदों होमबा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि इसोरनि बिसा जानानै बियो आर'ज खालामदोंब्ला अब्ला जोंबो दिनैहाय जों गाव गावनि जिबनखौ जों सोंनानै नाय जिसुआ एसेबांनाखि गोहो गोरामोन गासै अथ'रिटिखौ बिफाया दिनैहाय बिनो होदोंब्लाबो बेफोरनो आर'ज खालामदों अब्ला जों दिनैहाय बुहुमाव मा जों इसोरजों सोरजि जानाय आदम आरो हावाया पाप मावनायनि गेजेरजों जोङो थैनायाव थांबायमोनब्ला अब्लाबो जों सोरगो रायजोखौ जों मोनफिननो हाबाय बेनिखायनो आं बे समावहाय नोंथांमोन गासैखौबो खावलायदों जों आर'जआव जों जेब्लायबो नांथाबनानै थानाय संसारनि दुखु जारला जेसेबांनाखि जेंना फैया मानो जों गासैखौबो नेवसानानै इसोरनियाव नांथाबनानै थानाय आरो आर'ज खालामनाय मानोना बे आर'ज खालामनायाव इसोरनि देरसिन गोहो आरो बे जायनाखि इसोरनि फोथायग्राफोरनि आर'ज बेयाव देरसिन गोहो एबा पावार थायो होनना बुङो इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों आमेन।